आदा थौनाय ओइ एसेबां मानो लोंना फैयो नों आदा सोर हो थौ माबोरै रुमसिम लाना थौ जेबो हुस गैया बेयो जानला मोनला बुखिबाय दं थौ आदाया मैयानिफ्रायनो ओंखामबो जायाखै माथो आदा गाव जानो बिलाय लोंनो मोनबानो जायो बेना माबायदि फिसा नागिरदोंमोन माबायदि फिसामोनखौ बेसे मा सिमां सुजुदोंमोन फिसाखौ लानानैनो दिनै गासिबो दै बायदि जाजोब्बाय मा फाफ मावनानै बेबायदि फिसा मोनखौ आं मोनसेबो मोजां आखलानो गैया नाया मानो रुमनि सोरगिदिं माबायदि बेनि रुमा रावखौबो हाबनोबो होआ साफाबो खालायनो होआ माबायदि दोनो जानला मोनलानो खरस गिदिङो आङो बेनि रुमाव हाबब्ला जाय फिसाखौ आं बुथारनो नागिरदोंमोन जायखौ जोनोम होनो नागिराखैमोन आं आरो बयबो जोनोम होनो होआखैमोन बे गथ'खौ बे गथ'आसो दिनै आंनि गासैबो आगानावनो आगान होफायो आंखौ गासैबो खामानियावनो हेफाजाब होफायो बे गथ'आसो मोनसे समाव आं बक्सिनि फिसाखौ बुथारनो होननानै सानदोंमोन फिसायाबो गाज्रि जागोन होननानै बिफाया जेरैबायदि गाज्रि फिसायाबो बेबायदिनो गाज्रि जागोन होननानै नाथाय दिनै बे फिसायासो आंखौ हेफाजाब खालायो गासैबो खामानियावनो मदद खालायो सासे मोजां फिसाज्ला फरायनायनिफ्राय खामानिनिफ्राय गासैबो बिसो मोजां गासैयावबो बे आंखौ मदद खालायो न'आवनो थायो आंनि दुखुखौ बुजियो आं बेखौ उन्दैयावबो मा खालायोमोन आं बेखौ अनामोनानो बेसेराखौ उनथावनो बिफाया जेरै गाज्रि फिसायाबो बेबायदिनो जागोन होननानै आं बेखौ अनामोनानो नाथाय दिनै इसोरनि गेलेनाय इसोरनि फाव सोर बुजिनो दिनै आं जायखौ अनसि लाखिदोंमोन बिसो आंनि सनमान बुजिया आंखौ रायो बुनो नागिरो आंखौ जानला मोनला बुङो आरो आं जाय फिसाखौ बेसेरा बारहुंखाखौ उन्दैनिफ्रायनो अना लाखिबाय थायोमोन आं बक्सिखौ गोसोखांनानै रागा जोंनानै आं बेखौ अनामोनानो नाथाय दिनै अना होननानै सानब्लाबो बे फिसायासो आंखौ गासैबो खामानियावनो मदद खालायो सासे मोजां फिसानि जा गुन नांगौ बेफोर दंजोबो नाथाय आंनि निजेनि फिसानियाव आं सानैबो आंनि निजेनि आंनो बिसोर सानैखौ जोनोम होदों आंनि उदैनिफ्रायनो जोनोम जादों नाथाय बिफाखौथ' रादायाथ' आंनि रनियाथ' आंनि आरो रादानि सानैबो मोजां मोनलायनायनि गेजेराव जानाय गथ' बियो मानो होनबा एसेबां आखल गाज्रि जानांगौ बेथ' जोंफोरनि अनलायनायनि गेजेरजों जानाय गथ' बियो माने एसेबां गाज्रि जानांगौ असे बिफा गोनां गथ'आ गाज्रि जाबाय आरो जाय असे बिफा गैयै गथ' बेसो मोजां जाबाय बै साननि बाथ्राखौ गोसोखांबोला आं बेसे गिनाय मोनो बिखाखौ दाबो बिखा गुलुब मोनो आं बै सानखालि जेब्ला आं हस्पिटालाव बारहुंखाखौ जोनोम होदोंमोन डॉक्टर मुझसे नहीं होगा चलो जल्दी पुश करो ट्राई करो पुश करो मा गथ' नोङो मोदायना फुटसो जोनोम जागोन खोमा दाबो गला बे गथ'आ एसेबां खस्थ' होबाय आंखौ मैयानिफ्रायनो गला दाबो चलो और थोड़ा ट्राई करो और पुश करो और मुझसे नहीं होगा डॉक्टर मुझसे नहीं होगा हाँ इसी तरह पुश करते रहो थोड़ा निकल रहा है और पुश करो गोसोखौ बेसेबा दुखु मोनो बे अन्थाव बाथाव गथ'खौ आं मोदाय फुट होननानै रायदोंमोन थाब जोनोम जायैखाय बेसो
बाथ्राखौ बै गथ'खौनो बुथारनो नागिरदोंमोन आं अन्थ'गथ'नो बे फिसाखौ जुदि बै समाव बुथारनायमोन दिनै आंजों सोर थागौमोन दिनै आंखौ आइ होननानै सोर फिसाया थागौमोन आंजों सोर फिसाया अननानै आंखौ आइ होननानै लिंगौमोन दाबो मेगननिफ्राय मोदै गयो आंना बै समखौ गोसोखांब्ला जेब्ला आङो जोनोम होखांनायनि उनाव फारुखौ जोनोम होखांनायनि उनाव डक्टरा बुंदोंमोन डॉक्टर सर मैं तो बेहोश थी ना मेरा बच्चा तो ठीक है ना मिस्टर स्ट्रिटू आपका बच्चा तो ठीक है लेकिन क्या अब 2 घंटा हो गया है लेकिन जन्म से ही आपका बच्चा आवाज नहीं निकल रहा है। क्या आवाज नहीं निकल रहा है मतलब हमें टेस्ट करना पड़ेगा। हमें ऐसा लग रहा है कि आपका बच्चा आवाज नहीं कर पाएगा। ये क्या बोल रही हो हाँ शायद आपका बच्चा बोल नहीं पाएगा। क्या बोल रहे आप मेरा बच्चा बोल नहीं पाएगा 2 घंटा हो गया बच्चा ना रो रहा है ना आवाज निकल रहा है। लेकिन ये ऐसे कैसे हो सकता है और मेरा बच्चा ये लड़का है या लड़की लड़का है। देखो आप बच्चे को थोड़ा टाइम रखना चाहते हो तो आप रख लीजिए थोड़े टाइम के लिए। हम थोड़ी देर बाद इसको लेके जाएंगे टेस्ट के लिए। माबायदि गथ' जोनोम होखो आं नों माबायदि गथ' नोङो आवाज दिहुनाखै माथो दिहुनाखै जेबो होआखै नों बायदि गथ'खौसो जोनोम होबाय आं नों बायदि गथ'खौसो जोनोम होबाय नों बायदि माथो बुंनो रोङि बबा गथ'खौलाय आङो मा खालायनो लाखिनानै नोंखौ मा खालायनो आङो मानसिफ्रा मिनिगोन आंखौ रादाया मिनिगोन आंखौ सुदेबा मिनिगोन बयबो मिनिगोन आंखौ नोंखौ बयबो होनखादोंमोन जोनोम होनाङा होननानै थेवबो आं नोंखौ जोनोम होदोंमोन नाथाय नों बबासो जोनोम जाबाय माथो होनो रोङि रायज्लायनो रोङि खोनायाबोसो खोमा गथ'आ बेंगाबोसो खोमा नों बायदि बेंगा बबाखौसो जोनोम होनो मोनबाय आङो पाप नांबाय नामा आंहा नों बायदि गथ'खौनि जोनोम होखौ आङो पाप नांदों आंहा नों बायदि गथ'आ आंनि उन्दैयाव जोनोम मोनबाय नों बायदि गथ'खौ नों बायदि फिसाज्लाखौ जोनोम होनानै आं आंनि जिउआव सान्तिसो लाबोबाय खोमा आंहा जेरैबो सान्तिसो जासिगोन खोमा दिस्टार्बसो जासिगोन जाला नोंखौसो नों माबाबो जागौमोन आङो नांला आंनो बे गथ'खौ नांला आंनो बे गथ'आ बक्सिनि पापनि गथ' बे आंनि बयनिख्रुइबो गिदिर गोरोन्थिमोन बे गथ'खौ जोनोम होनाया आंनि थाखाय बयनिख्रुइबो गिदिर गोरोन्थिमोन खोनासं नों आंनि बयनिख्रुइबो गिदिर गोरोन्थि नोंखौ जोनोम होनायानो आंनि बयनिख्रुइबो गिदिर गोरोन्थि नोंखौ जोनोम होनामोन आं बक्सिया मावनाय पापफोरा बे गथ'नि देहायाव फैजोब्बाय बेनिखायनो बेखौ इसोरा बेबायदि बानायनानै हरदों नाङा आंनो नोंखौ गिबाय आं नाङा आंनो नोंखौ नों बायदि गथ'खौ नाङा आंनो नोंखौ नायब्लानो आं बक्सिखौ गोसोखांगोन नाङा आंनो नोंखौ थां नाङा आंनो नोंखौ नोंनि बिफाया बेसेबा गाज्रिखामोन सिखा बुन्दा दाखायद दाबो जेलावनो दङ नोंनि बिफाया राधाखौ बुथारनो नागिरदोंमोन आंनि फिसाज्ला रनिखौ बुथारनो नागिरदोंमोन नोंनि बिफाया नोंबो बेबायदि जागोन खोमा नों बक्सिया बेबायदि पाप मावनायखाय नोंखौ दिनै इसोरा बेबायदि बबा गंगा बानायनानै हरबाय नोंखौ नाङा आंनो नोंखौ नांला नों आंनि फिसा नङा आंनि फिसाया बेबायदि जानो हाया आंनि फिसाया रनिसो नों आंनि फिसा नङा आं मानो बेबायदि साननायमोन बै समाव आं आंनि फिसानि बागैनो मानो बेबायदि साननायमोन आं माने एसेबां गाज्रि माबायदि साननो हानाय आं बेबायदि गावनि फिसानि बागै सोरबा बिमाया बेबायदि सानो सोरबाखि बिमाया बेबायदि सानो फिसाखौ आं एसेबां मानो गोरोन्थि मावनाय बै समाव आं मानो बेबायदि साननाय आं गावखौनो सोबानो लुगैयो बुथारनोसो लुगैयो एसेबां माबायदि साननो हानाय आं बेबायदि निजेनि फिसाखौ सोरबा बेबायदि सानो मा साननानै आंनि फिसाखौ बेबायदि सानदोंमोन बिफाया गाज्रिबाबोथ' आंनि फिसामोन बियो आं माबोरै बेबायदि साननो हानाय जुनारफोराबोसो जोनोम जानायनि उनाव मावजि सैमायाबोसो जोनोम जानायनि उनाव गावनि फिसाखौ अनो गावनि फिसानो गाइखेर दौओ नाथाय आं बे फिसाखौ मुगैनानै गाइखेरबो दौआखैमोन दिनै जाय फिसाखौ आं जोनोम जानायनि उनावबो थोबसे गाइखेर जाहोआखैमोन बे गथ'आनो दिनै आंजों दंफायो सुखुआव दुखुआव आंजों लोगोसे दंफायो गावनि होननानै आंनि रावबो गैला ना रादाय दं ना रनिया गावनि जिउआवनो मुखुब जौ लोंनायावनो फाग्ला
जौ निसा बेफोरावनो फाग्ला दंबाबो आंनि फिसायाल'सो दङ जायखौ आं मुगैदोंमोन नेवसिदोंमोन बिराद दुखु मोनो बेफोर बाथ्राखौ दाबो गोसोखांबोला एसे गाज्रिमोन आंलाय एसेबां गाज्रिमोन आङो बेबायदि साननो हागौमोन आं माबायदि बिमामोन आंलाय एसेबां गाज्रि आं आयै आयै मानो गाबबाय दं नोङो गाबाखै आबा गाबाखै आयै आंखौ मानो नंखाय बुङो नोंनि महरखौ नायबानो सिनायो आं ओरैनो माबा नोंलाया आयै आं आदानि बागै मोनसे खोथा सानदों आंना सासे लोगोनि बिफा दङ बियो बेबायदि लोंग्राफोरनि थेरापि खालायो बे डाक्टरनियाव लाना थांनाया हामगोन नामा आयै थेरापि माबायदि थेरापि मानो गाबलायखौ आयै नोङो आबा बारहुंखा आं सासे मोजां बिमा नङा न' आं सासे मोजां बिमा नङा आबा मानो बेबायदि बुंदों आयै नों बेस्ट मामा नोङो बेस्ट आइ बे दुनियानि बे वर्ल्डनि बेस्ट आइ नोङो नङा आं बेस्ट नङा आं बेस्ट नङा आं बेस्टसो आयै बेबायदि दा बुं आं आंनि गोसोनि बाथ्राखौ नोंनि सिगाङाव माबायदि फोरमायनो फिसा आंनि बै बाथ्राखौनो रोमै रोमै गोसो गाबलांबाय थायो आं नोंसोरनो जेबो खोन्थायालासे थगायनो हायो नाथाय आं आंनि गोसोखौ माबायदि थगायनो आं गावखौ माबायदि थगायनो आंदि सानसे समाव नोंखौ मालायनो फाननो नागिरदोंमोन मालायनो होनो नागिरदोंमोन मिस्ट्रेस रितु हो क्या बच्चे को आपने दूध पिला दिया ना दूध नहीं पिलाना मुझे दूध डॉक्टर सर मुझे ये बच्चा नहीं चाहिए ये बच्चा मुझे नहीं चाहिए अगर किसी को बच्चा चाहिए तो आप इसे दे दो क्या ये क्या बोल रहे आप होश में तो हो मैं पूरे होश आवाज में हूँ मैं होश में हूँ मुझे ये बच्चा नहीं चाहिए ये मेरे आंखों की नजरों के सामने से ले जाओ आपको जो करना है करो किसको बेचना है किसको चाहिए यहाँ पे तो बहुत सारे लोगों को बच्चा चाहिए होता है ना किसको दे दो मैंने दान दे दिया इसको किसी मम्मी ऐसे माँ बाप को मैंने दान दे दिया जिसका कोई बच्चा नहीं है इसे ले जाओ मेरी नजरों से ले जाओ इसको ये क्या बेकी पागलों जैसे बात कर रहे हैं आप हाँ मैं पागल हो जाऊंगा अगर मैं इस बच्चे के साथ रहा ना तो मैं पागल हो जाऊंगा अगर इस बच्चे के साथ मैं रहा तो जिंदगी मेरी नरक बन जाएगी मुझे जिंदगी भर रोना पड़ेगा मुझे एक पल का खुशी नसीब नहीं होगा इसके साथ मुझे नहीं चाहिए ये बच्चा नहीं चाहिए मुझे चलो बेबी तुम्हें टेस्ट के लिए लेके जाते हैं पता नहीं तुम्हारी मम्मी को क्या हो गया lang bikut ko lang आंनि मेगननि सिगांनिफ्राय लां नाङांनो बेबायदि गथ'खौ नाङांनो बिखौ अभी तो ठीक था पागल हो गया है आयै सेट जाबाय दा था नोंखौ बेबायदि नुब्ला आं गोसोखौ मोजां मोना आयै आयै नों मिन्थिगौ मा आयै आं एन्ट्रेन्सआव पास खालायबाय दानिसो कम्पिउटाराव मेल फैदों नंगौ आबा नों एन्ट्रेन्सआव पास खालायबाय औ आयै आं एडमिसन मोनसिगोन प्रेक्टिस खालायनांगौ दा जोंफोर दुखु खालायबाय दा था आयौ आंनि आबाया बारहुंखा सना